हेलो गाइस बरायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव जानांगौ नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो गाव गावबागावनि न'आव सेफटियानो दं होननानै आं सानो गाइस। स' गाइस दिनै आं नोंथांमोननो मोनसे इमोशनेल भिडिअ माने दुखु गोनां भिडिअ लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना अननानै बे भिडिअखौ जोबजासे नायलां। स' नोंथांमोना गोबां बाथ्रा मिन्थिनो मोनगोन बे भिडिअखौ नोंथांमोना अननानै जोबजासे नायलाङोबा। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय गाइसमोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना अलाव थुनानै लाबानो जाबाय आरो नोंथांमोना अननानै बे भिडिअखौ लाइक खालामनानै गालांबानो जाबाय आरो नोंथांमोना जेसे हायो बे भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय। स' गाइस दासान्दि मोनसे भाइरेल भिडिअ सोलिगासिनो दं। गोबाङानो नुबाय जानो हागौ बे भिडिअखौ आरो गोबाङानो नुवाखै जानो हागौ। जायफ्रा नुदों अब्ला नोंथांमोना बे भिडिअनिफ्राय ओंखारलांफिननोबो हागोन आरो जायफ्रा नुवाखै अननानै नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय गाइसमोन। स' गाइस नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय मानोना बे भिडिअआ माने जोबोद दुखु गोनां आरोना। सासे हौवासा ओमफ्राय सासे हिन्जावसा माने बिसोर सानैजों हाबा जाखालायबायमोन। स' बिनि उनाव माने दा गावसोरो फाथैलाय बिसिलायदों आरोना। स' बे भिडिअखौ नायनानै जोबोद दुखु मोनदों आरो गोसोआव जोबोद रागा जोंखांदों। स' बेफोरबायदिनो गोबां नुबोबाय आङो आवगायाव, नाथाय आङो सिरि थादोंमोन। नाथाय दिनै आं बे भिडिअखौ नायनानै माने थानो हायाखै आरोना। स' गाइस नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जोबोद दुखु मोनबाय एबा जोबोद रागाबो जोंबाय जानो हागौ गाइसमोन। स' आंबो बे भिडिअखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों आरो गोसोआव जोबोद रागाबो जोंखांनाय मोनदों आरोना। आं बेखौनो बुंनो सानो गाइसमोन, स' बेफोरबायदि उन्दै समावनो हाबा जालायनानै मानि थाखाय बेफोरबायदि फाथैलाय बिसिलायनो मोनखो आरो मानि थाखाय मानि जाहोनाव बेफोरबायदि जाखो। स' बेखौ आंबो बांद्राय मोनथिया। स' नोंथांमोनाबो सोरबाफोर मोनथिबायोबा बे नोंथांमोना गाहायाव कमेन्ट खालामबानो जाबाय। स' जायगाया बबेनि आरो गामिया मानि, स' बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। बेफोरखौ आं जेबो बुंनो थाङा गाइसमोन। स' आं बेखौनो बुंनो सानदों। स' बेफोरबायदि मानो जानो मोन्दों, स' बेनि थाखाय आं नोंथांमोननो फंनैसो बाथ्रा दिनैनि भिडिअजों बुंलांगोन। स' नोंथांमोना गोसो होनानै बे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय गाइसमोन आरो भिडिअखौ एसे लाइक शेयार खालामनानै होबानो जाबाय। स' लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानो, स' बेफोरबायदि भिडिअ नुयोब्ला इयुन जोलै उन्दै बिनानावमोना उन्दै फंबायमोना मा सानगोन। आंबो बेफोरबायदिनो देरोब्ला आंबो बेफोरबायदिनो हाबा जानो समब्ला बेफोरबायदिनो हाबा जानानै नेक्स्ट बेफोरबायदि फाथैलाय बिसिलायनानै नेक्स्ट हाबा खालामबावगोन आङो। बेफोरबायदि गोबाङानो साननानै लादों जानो हागौ नोंथांमोननि बे भिडिअखौ नुनानै। नाथाय बेफोरबायदि फाथैलाय बिसिलायबाय थायोब्लाना बे जोबोद गिदिर गोरोन्थि आरोना। बेखौ जोबोद दुखु गोनां होननानै साननानै लाबानो जाबाय। नोंथांमोनाबो रायजो जानो होननानै गावनि मोजां मोननायखौ जुलि लाबाय, गोजोनै संसार जालांगोन होननानै गावनि मोजां मोननायखौ हाबा लाबाय। नाथाय दा बेफोरबायदि लामा ससेयावनो आन्दायलायोबा बे जोबोद गिदिर माने दुखु गोनां बाथ्रा आरोना गाइसमोन। मानो होनना बुङोब्ला गाइसमोन, स' जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि थाबाय थायोब्लाना सानसे समाव जोङो बर'जों बर'नो दावराव दावसि जालायबाय थागोन आरो जेनेबा सानलायनाय जागोन, माने गिख्रंथाव फैगोन आरोना गाइसमोन। स' आं बेखौनो बुंनो होननानै दिनै नोंथांमोनजों नुजाथिफैदों गाइसमोन। स' गाइस नोंथांमोनाबो मालाबाफोर बेफोरबायदि साननो हागौ, बेनि थाखायसो आं बे भिडिअखौ लानानै फैदों गाइसमोन। स' नोंथांमोना माब्लाबाफोर बेफोरबायदि खालामफ्लाङोबा बे नोंथांमोननि जोबोद गिदिर गोरोन्थि जागोन होननानै आं सानो गाइसमोन। उन्दै बैसोआवनो हाबा जानानै दिनै बेफोरबायदि ससेयावनो रायजो जानानै ससेयावनो बेफोरबायदि फाथैलाय बिसिलायबा बे जोबोद गिदिर गोरोन्थि जायो आरो। आं बेखौनो बुंनो सानो गाइसमोन, स' मानो थाखाय बिसोर मोजां मोनलायनानै हाबा जादोंना जेनेबा बिमा बिफाया नायलायनानै हाबा जादों बेखौथ' जोंथ' मिथिला गाइस। स' बेखौनो बुंनो सानो आं गाइसमोन, स' मोजां मोनलायदोंब्लाबो गोसो होलायदोंब्लाबो नाथाय बेफोरबायदि हाबा जाखांलायनानै बेफोरबायदि फाथैलाय बिसिलायनाया बिराद गिदिर गोरोन्थि जायो गाइसमोन। नंगौना नङा गाइसमोन? नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। आंनि थाखायब्ला मानोना बेफोरबायदि खालामनाया माने फाथैलाय बिसिलायनाया बिराद गिदिर गोरोन्थि जायो आरोना गाइसमोन। स' गावनि असे लोगो, गावनि असे फिसाय, गावनि असे बिसि होननानै साननानै लालायलायनानै हाबा जालायबाय, ससेखौ ग्रोम रायजो जाबाय। नाथाय ससेयाव मानि थाखाय बेफोरबायदि जानो मोनखो? स' न'खरावथ' गोबां प्रब्लेम जानो हागौ, बिदिनो माब्लाबा समावथ' बेफोरबायदि संनाय खावनाय थाव संख्रि बानलुनि थाखाय मालाबा नांलायनाय जाखायो, बेखौ बाद दोन र'। नाथायथ' नङाना थाव संख्रि बानलुनि दावराव दावसि जालायबानो बेफोरबायदि फाथैलाय बिसिलायनांगौ, बेफोरबायदि नङा गाइस। आरो आं बे भिडिअखौ बानायनायनि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। निमाहा मोनगोन होननानै आं आसा खालामबाय गाइसमोन। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो लाखिबाय गाइस। खुलुमबाय।